गाइस दिनै जों बैसागो बोथोरनि मैगं खानो थांदों जोङो मा होनो गोदोनिफ्रायनो आबै आबौमोननिफ्रायनो बर' हारिनियाव मोसौ थुखैनायजों लोगोसे मोदाय होनायजों लोगोसे माखासे बावनायजों लोगोसे हाग्रानि माखासे मैगं जानाय नियम दंखायो बेमार आजार खारनायनि बिनिखायनो जोङो दा बैफोर मैगंखौ 101टा मैगंखौ जों नागिरनो थांगासिनो दं नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नाय गासै आद्रा नायनाङा नोंसोर दा नायलांबाय थादो जों खानो स्टार्ट खालामनोसै बैसागो बोथोर सफैनाय लोगो लोगोनो एसेबां मोजां नाङो दे हाग्रा बारिनि मैगंबाबो गोथाव जायोनो बिनिखायनो बर'नि गोदोनि बोराय बुरि आबै आबौमोनाबो बिराद गोरोंखामोन एसेबां मैगं बायना जानोबो हाग्रा गैयामोन बेखौनो खुंखा बुङो गासिबो नायना ला बेखौ बारा नङा बिलाइ मोननैनि गेजेराव खानोसै आं बेखौ जास्ट खाबाय आं 101टा मैगं खाथारगोन नोंसोर हिसाब खालामलांबाय थाबानो जाबाय जाय जोबजासिम भिडिअखौ नायगोन बैसो हिसाबखौ मोनगोन बेनिखायनो माने हिसाब लानो थाखाय नोंसोर जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन नै बेयावबो थफा बारना दं दा जों बेखौ खानोसै नै बेयावबो खुंखा दं बेखौबो खानोसै हैलाय नै खाबाय बेजों लोगोसे नै खिफि बेन्दों बेखौबो जाजायो बेखौबो खाबाय आरो नाय बेफोरखौनो खादो जों बागान खना खना राजा आलि खागासिनो दं दाहालागै मोननै जाथोनि मैगङा जाबाय बेजों लोगोसे जों 101टानि गेजेराव आरो नायनायजों लोगोसे नोंसोरबो खानानै जा आरो टेस्टिखौ नाय सोरबाफोर जानायनो गोसो दंबा जानायनो फैनो हागोन निस्सय जों गाबोन अमा बेदरजों संगोन लकेल दाउजों संगोन नोंसोर जानो गोसो दंबा फैनो हागोन जायगाया जादों बिश्वनाथ सारिआलि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बागानपारा खनायाव दं जोंनि गामिया बिराद गिदिर बागान बे खोन्थानो हागोन निस्सय जों बिनि थाखाय दोनगोन नोंसोर भिडिअखौ नायलां आरो जों खागासिनो दं आरो जों दा खानो लाबाय आखायाव जों दाहालागै मोननै ओंख्रि खाबाय आरो नायलांदो लाग्राया दा मैगं नागिरनायजों लोगोसे नोंसोरखौ जों बेफोरखौबो जोङो फोरमायलांदों लोगोसे जोंनि बागानाव एफा मोजां बागाननि समायनाखौबो नोंसोर एसे नायलांनो हागोन निस्सय नोंसोर नाय लोगोसे सिगांखैजाबो सानै दं मैगं खाग्रा लाबोखादों 101टा मैगं खानांगौ नालाय हारसिङावथ' हाखाया नालाय बेनिखायनो बिसोरबो खागासिनो दं मना लाग्रायाबो एसे मना बुंहांबाय होननाय बायदि खोनानो मोनदों आं नायदो जोङो 101टानि गेजेराव मोननै खाखांबायमोन बेजों लोगोसे नै मोनथाम जाबावबाय बे जादों दिंखिया जोङो 101टा मैगं खानो फैदों नालाय दा जोङो बे जाबाय दिंखिया नै बेखौ बुङो दिंखिया लोगोसे दिंखियाबो लिस्टआव दं दिंखियाखौबो खागोन जों लोगोसे दिंखियाजों लोगोसे आरो गोबां मुं बुंबावगोन आं नै खागासिनो दं नोंसोर नायलांबाय था जास्ट नाय बे जादों खिफि बेन्दोंआबो नामाव दं दिनैनि दिनाव अस्ताद नांनाय मैगंबाबो जानो हागोन नोंसोरो जेबो जाया नै मनाया एसे बुंहांखाबाय नायदो नै मनायाव सोबाय जोङो नायदो बेबो लिस्टआव दङ बेखौ जों बेखौबो जों देसंगालि बुङो देसंगालिखौ जायो जों देसंगालिखौबो जायो मिथिदो ना नाय बे लाइजामखौ लिखिदु माने मा बुंनो आरो मा बुंनो माने ओरैबायदि मुहिथाव माने फेमास जाना दं जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टथ' होनजाया होमबाबो होनबाय आरो नालाय बिश्वनाथनि नालाय गानखौ एकबार रिपिट बुंबावनि खोनासं सोरदि हरनाय बे लाइजामा लिखिदु होमबा जास्ट नायलांदो जों मैगंखौ आरो खाबावनोसै जोङो 30टा जाबाय नालाय 30टानि आरो एसे बांहोबावनोसै नोंसोर नायदो नै नायनो हागोन होनोसै मना लाग्रायाबो नै मना लागासिनो दं आथिङा बौलांगोन आखाइया गुलांगोन अब्लाबो जोङो आबै आबौनि नियमखौ जोङो बावा जों खाखागोन नै मोनबाय दा जोंना सुखेरामा खाबाय मनायाव सोबाय होमबा नाय जोङो गोबाङानो खाबाय जोङो दा जों बारिनिफ्राय ओंखारबाय नै खाबाय आं दा जों ओंखारलांनोसै नोंसोर नायलांदो गुबुन दिनाव जानो मोनानो दिनैनिफ्रायसो माने जास्ट नुनो मोनगोन आरो लोगोसे सानलांबाय था साबस्क्राइब खालामलांबाय था नायलांबाय था लाइक खालामलांबाय था शेयार खालामलांबाय था जों खागासिनो दं
हाय गाइस जों फाइनाली जोङो फोजोबबाय खुंखा खानायखौ जों जा थांनिसै नोंसोरो गासैबो नायजोब भिडिअखौ जोबजासिम नाय जोङो 101टा मैगं खानानै जों लाबाय जों दा गाबोन मोसौ थुखैखांनायनि उनाव जों निश्चय बेखौ जों जागोन नोंसोरबो खानानै जाहाथे बेफोरबायदि 101टा मैगंखौ खानानै जाबानो जाबाय नोंसोरबो निश्चय जानो हागोन जानाय नायनो हागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनानै गासिबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो बेसां हायो लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बे भिडिअखौ आं नोंसोरनि थाखायनो लाबोदों बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि जानाय हुदा दंखायो नालाय बाय बाय गाइस मोन गासिबो साबस्क्राइब खालाम